जोंहा बड'फा फुंजाला ब्रह्मनि बिल्डिं दिनैसो फार्स्ट टाइमलै ओमफ्राय नै जोंहा आदाया आहा मा जायोमोनथाय आइखौ आहा बिदासो जायोमोनदां औ बिदासो औ जों लागोनिखा बेहा गयबारिनि गयबारिनिमोन दा बरा गारियाव थाफैबाय गोबाव बोसोर जाबाय औ बिदिनो 16-17 बोसोर जाफैबाय आं बे बड'फानि बाजैया बिनिखा नालाय बाजै औ एसे खोन्थादो दे मारै मारै बाजैया अबेमोनलाय बाजैया गैथ'आ औ दे माने दिनैसो फार्स्ट टाइम फैदों नालाय ओमफ्राय दा नायलांबाय थानो लुबैदों गोजौआव गाखोनोसै नैबेहा नै माबा हल जाहैबाय बेहा मिटिं जानाय बेवहाय माबाफोर सावरायनाय जायोना मिटिंफोर औ औ दिनैसो हाबफैफेरदोंलां आदा बेनो मोजां ना नै सानसोरां फंबायाबो माने खनसेबो फैफेराखैमोन